जादों बिदिनो आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै ना माबाफोर बेस्थ'सो दंबा दे दायो हरसिगोन समबार मा जादों मानो फन रिसिभ खालामाखै नों दिनै बादोंलै अरन आं दिनै ए नंगौ नामा बिब्दिस' दे होमबालाय थै गोरलैनाव डिस्टार्ब मा इमान डिस्टार्बलै है समबार नों मानो बिब्दि जालांखो आं मा दाय मावदों नोंनि आं नोंखौ बिब्दि होनना सानाखैमोन आंनि जिउआव दुखुल' जासिगोन नामा नों मानो एसेबो बुजिदिया समबार नों आंनि फनखौ मानो अमा जालांखो आं मा गोरोन्थि मावदोंमोन नोंनि नोंथ' एसे बुजिनांगौमोन आंनि मोजां मोननायखौ आं नोंखौ बिदि खालामगोन होनना सानाखैमोन नों मानो एसेबो बुजिदिया समबार थौ एसे थाबायना फैनि मर्निं वाक खालामनि दिनै आं थांथ'ला दे अरन थां नों थांग्रो दे बिदिब्ला आं थांग्रोनोसै गुड मर्निं रैसुमै मा खबर गाज्रि अरन मा जादों रैसुमै नों मानो गाबदों समबारा मा जादों अरन बियो आंनि फनखौनो हमला जालांबाय आं मा दाय मावदों बिनि नों दुखु खालामनाङा रैसुमै नों दुखु खालामबा जोबोद दुखु मोनो अ बियो बिदिसो खालामबाय थादों होमबा बियो साला आंनि सिगाङाव बुङोमोन आं सोंबाथाय आं जेबो जायाखै अरन आं बादोंसो अ बि बिब्दिसो खालामबाय थादों होमबा र' आं बेखौ न'आव थांना सोंहैगोन नों दुखु खालामनाङा दे रैसुमै अरन बियो आंखौ बुङोमोन बियो आंखौ मालाबाबो गारना थाङा होनना नाथाय दिनै बिब्दि हरखाबै गारना थाङोबा आं बोरै सहायनो हानो नों दुखु खालामना रैसुमै आं बेखौ न'आव थांना सोंहैगोन बियो मा जामारदों थांदो नोंबो न'आव थांदो आंबो थांसै लेट जाबाय दे समबार नोंहा मा जादों आं मा नुनो मोनदों दिनै मा खोनानो मोनदों नों बुं आंनो मा जामारदों मा जादों अरन आं मा खालामदों आंथ' जेबोखौनो मिथिया मा जादों नङा नों हसा बाथ्रा बुं दिनै नों मा जामारदों नों माथो रैसुमैनि कलखौनो हमाखैनो बिब्दिथ' जानाङा ना बे मा दाय मावदों नों आंनो दिनै गासै थार बाथ्राखौनो बुंजोबनांगोन नों मिथिगौ ना
ओइ अरन नों मा मोनथिनो आंनि दुखुखौ आंदि मा जादों नों मोनथिमानो लुबैदों मा दुखु जादों नोंहा समबार मा दुखु जादों आंनो बुं आं खोनासंनो नों खोनासंनो लुगैमारदों नै होनब्ला खोनासं जेब्ला समाव आं लामायाव बेरायनो थांदोंमोन अब्ला गामिनि सानैसो सेंग्राफोरा आंखौ लोगो मोननानै ओरैबायदि बाथ्रा बुंबायना नै ओइ नायलाय ओइ नै रैसुमिजों बेरायनो सेंग्रा फैगासिनो ओइ सेंग्रा ओजों फैलाय औ मामोन ओइ नों बहानिलै अ आं अरननि लोगो ओइ सेंग्रा रैसुमिया नोंनि मा जायो अ बेथ' आंनि मोजां मोननायसो नों बेखौनो मोजां मोननो मोनबाय अ माबाफोर बाथ्रा दंमोन नामा बेयो सासे दायनिनिसो फिसाजो नंगौ नामा होनबा बिदिसो नंगौथ' अ दे होनबा दामोन आं थांसै न' थाथ' दे थां ओं थां मोनथिबाय दा नों अरन आं मोनथिगौ समबार जोंनि गामिनि मानसिफोरखौ नाथाय बिब्दि होनना नोङो बेफोरबायदि रैसुमिनि गोसोजों गेलेनाङा नङाना मालायनि बाथ्राखौ मानो लादों नङा अरन नों आंखौ गाज्रिरामोन आं बेखौ लानो हानाय नङा आं गुबुनजों मिनिजानो हानाय नङा अब्ला रैसुमिनि जिउआ मा जागोन नों बाय सानना नायदोंना नों सिन्था खालामना अरन आं रैसुमिखौ बुजायगोन नों मानो एसेबो बुजिया नों बाय साननानै नायलाय नंगौ बिसा बिमा बिफाखौ दायना साजायना बुथारदों नाथाय बिसा दायना नङाना साजायनासो बुथारदों बिब्दिनो जासे नोङो बेफोरबायदि जानाङा ना आं मा खालामबावगोन दे नोंनि गोसोसै आरो नों जि खालामो नों बेफोरखौ सानबाय थाना अरन आं रैसुमिखौ फन खालामनो र' हेलौ रैसुमै समबार एसेबां गोबावनि उनाव नों दिनैसो औ रैसुमै आं नोंजों मोनसे गोनां खोथा दं मा खोथा बुंदो रैसुमै नों आंनि जिउनिफ्राय गोजान जानो नाजादो नाथाय मानो सरि रैसुमै आं बे बाथ्राखौ फोरमायनो हानाय नङा आंखौ गाज्रि दामोन बाय समबार नों बेफोरखौ मा खालामनो सानखो